साफा नायनायाव गुसु बार बारदों नायनायाव साफा मोजां नुयो बेरायबायल' था दिनै बेरायखाना लानोसै गाबोनो भट फुनो थांनांगौना फुङावनो जाखां लोंखां भट हैनाय हाबाफारि दङ मिस जानो हाया जोंनिया नांगोला देरहाथारनांगौ गुबुना जिखि जाखियानो जाया नांगोल सावगारिया देरहाथारनांगौ नांगोल सबि जिन्दाबाद हाग्रामा सार जिन्दाबाद लोगोफोर खोमसि जाबोबाय दै एसे बेरायनो मोजां मोनदो गुसु गुसुहाय ষাঠি মিনিট 60 সেকেন্ড उलाले खोमसि जाबाय Five, 36, 27, 45, 46, 55, 56. Baik, kami sibuk.